नोंथांमोना दिनै बे दाउखाबाहा ओनसोलाव बिफां फुलि गायनायाव नोंथांमोननि एनजिअ'आबो बाहागो लाफैबाय मा फोरमायगोन जों बेखौनो फोरमायगोन नोंथांमोननि गिबियाव जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ट्रेडिं एन्ड एलाइड क'अपारेटिभ ससाइटिनिफ्राय नोंथांमोननि चेनेलखौ बरायग्रोना लाबाय बेजों लोगोसे जों नोंसोरखौ हामबाय होदों बेयाव जोंजों लोगोसे नुजाफैनो थाखाय जों बेखौनो खावलायगोन रायजो राजाफोरखौहाय आरो बेजों लोगोसे जोंजों लोगोसे दङ बेवहाय BoNSUनि आरो बेवहाय सिखोना जाहार वाइल्ड लाइफ ससाइटि वानिफ्राय कमिटिनिफ्राय नुजानो फैनो हादों आरो लोगोसे जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय नुजाफैदों बिथांमोनजों लोगोसे जोंबो हेल्प खालामनो फैदों बेवहाय बेखौनो खावलायगोन जोंनि रायजो राजानिसिम जोंनि लाइफआव दंफां लाइफां गैयाब्ला मा जायो दिनैहाय जोंना वेदारा चेन्ज जानो थांगासिनो दङ सोलायनो थांगासिनो दङ मानि थाखाय जोङो दंफां लाइफां दानफायनो थाखाय हाग्रा सिफायनो थाखाय बेबायदिनो जोंनि बे वेदार एबा बोथोरफ्रा सोलायनो थांगासिनो दं बेनिखायनो जों खावलायगोन जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार ससाइटिनि जानानैहाय जाहाथे दंफां लाइफां दानफायनायनिफ्राय हाग्रा सिफायनायनिफ्राय जाहाथे बन्द' खालामो जि दं हा बेखौनो थोजासे होननानैहाय जोङो मावनानै जायो जाहाथे बे दिनै बेयाव हाग्रा सिफायनानै बेखौ फाननानै आरो बै गुबुन मोनसेयावहाय दासिफायबावथों बेनिखायनो जोंनि एग्रिकालचार ट्रेडिं एलाइड ससाइटिनिफ्राय जानानै खावलायबाय बेजों लोगोसे खावलायबावदों दा गोदानैहाय आरो हाग्रा सिफायबावनो थांगासिनो दङ मानसिफ्रा दा बिसोरहा अलरेडि हा दंखायो गोरिब मानसिया हाग्राखौ सिफायाखै गोरिब मानसिया थाखा फैसा गैयि मानसिफ्रा दंफांफोरखौ दानाखै नाथाय थाखा फैसा गोनांखाफोर हा हु गोनांखाफ्रासो हाग्राखौ सिफायदों दंफांखौ दानफायनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो खावलायदों जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार एलाइड एन्ड ससाइटिनिफ्राय जानानै आरो नैबे चेनेलनि थ्रुयैहाय खावलायदों नोंथांमोनखौ जाहाथे जों बयखौबो हेल्प खालामो जों बयखौबो हेफाजाब होलायलायो जे मिथिंगा थायोब्लासो जोंनि जिउआ जोंनि देहाफ्रा जोङो अक्सिजेनखौ मोनगोन दंफां लाइफां गैयाब्ला जों अक्सिजेनखौ मोना जों हां लानो मोना जायो दंफांफ्राबो जेनेबा जोंनि देहा गैयाब्ला दंफांफ्राबो गैया जायो बेनिखायनो खावलायदों जाहाथे बे दंफां एबा हाग्रा सिफायनायखौ थाबैनो बन्द' खालाम दिनैनि बे आंनि बे फंनैसो सुंद' बिबुंथिखौ जोंनि बे चिरां डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार एलाइड ससाइटिनिफ्राय जानानै बेयावनो दोनथ'बाय गोजोन्थों